না আজি প্ৰথম ইয়াতে শান্তিপুৰ হাইস্কুলত মই মহাদেৱ কলিতা মই এক্সটাৰ্নেল ইভেলুৱেটৰ হিচাপে ইয়াতে আহিছোঁ ঠিক সময়তে আৰম্ভ কৰি দিছোঁ আমি এতিয়া বৰ্তমান চব পেপাৰ্ছ কুৱেশ্যন পেপাৰ্ছ ক্লাছ ৱাইজ ডিষ্ট্ৰিবিউট কৰা হৈ গ'ল কাম চলি আছে আশা কৰোঁ ভালে ভালে হ'ব সেইটো নাই নাই একো অসুবিধা হোৱা নাই একো অসুবিধা গোটেইখিনি সহযোগিতা আছে ইয়াতে চবৰে খালি এটাই অনুৰোধ মোৰ ইয়াতে টিচাৰ কম আছে অলপ টিচাৰখিনি হ'লে ভাল হয় আৰু আমি এটা ইয়াত অসুবিধা দেখা পাইছোঁ ছ'চিয়েল মিডিয়াত বা মানুহৰ মুখে মুখে আমি শুনিছোঁ ক্লাছ 6ৰ যিটো নেকি বড়ো মিডিয়ামৰ বড়ো মাধ্যমৰ যিটো নেকি কুৱেশ্যন পেপাৰ সেইটো বড়োত অহা নাই বুলি কয় কিন্তু কিছুমান তেওঁলোকে আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত কুৱেশ্যন আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত অসুবিধা হৈছে বুলি আমি শুনিছোঁ কি ক'ব আমাৰ ইয়াতে ক্লাছ আমাৰ ইয়াত এইখন স্কুলত স্কুল মানে বেলেগতো মই হেৰি নকৰোঁ ইয়াতে ঠিকেই আছে আমাৰ ইয়াতে ঠিকেই আছে চব নিজৰ নিজৰ মিডিয়ামৰ কুৱেশ্যন পেপাৰ আহিছে ঠিক আছে ঠিকে আছে ঠিক আছে बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन सुदेम बार बार नाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 84537666183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो